हिनजाव गोदान आरो हौवा गोदान केमेरामेना नै फुलबारि खेबखाबाय लुबैखाबाय इयो गल' नाहरदो लुबैबाय इयो थिगखोनानो बरिया समायना ओरैबायदि मोजां नै लोगो बिबारा कृष्णसुर बे बिफांनि नामा कृष्णसुर सोरबा मिथियाखैबा खोन्थाबाय कृष्णसुर बिफां बियो ओरैबायदि मोजां ओरैबायदि हेल' लोगोफोर दायो जोङो हाबा जानो थांगासिनो दङ बोथोर गैया दिन गैया हाबा जाहैगोन आरोना ओरैबायदि अमा बेदरजों अनलाजों नारजिजों थांगासिनो जानो सोरबा मोनजाखै जानो हागौ आरो सोरबा नुयोब्ला खुदै गनो हागौ दिनैनि भिडिअ दामाका इन्ट्रेस्ट मानो इन्ट्रेस्ट जानो हागौ नोंथांखौ लुबैहोनाय मानो लुबैहोनाय जों मिथिगौ बर'फोरा अमा जासुला अमा लाभार्स अमा बेदर जाबाय बाथाय खुदै र' गलायो ओरैबायदि हेभि होखावनि होमब्ला भिडिअखौ नायदो आरो लोगोफोर भिडिअखौ नायदो ओइ जों चिरांनिलै जों अमा बेदरखौ जों अमा बेदर होनो बाक्सानि अमा बेदर होनबा जों अमा बेदर होनो अमा बेदर जों ओरैबायदि जाहैनोसै सोरथाबा आं इन्ट्रेस्ट जागोन लोगोफोर भिडिअखौ नायनानै बांद्रायङाबो गेजेर सिगां इसिबां हाव गरमब्लाबो सम बोथोर बायदि नै जानो फैलायबाय हाबा नै औ बोथोर गदाय हाबा हाब आदै नोंखौ नुग्रोबायलै दे गोजोन थाबाय औ आं बिदि नुला दिनै खाफाला बिराद मोजां जानाय गोसोबादि जादों आं गोसोबादिखौ बायोलै दुनियानि लेडिस ग्रुप सोरबाया ओंखारबाय सोरबाया लेडिस खामानि गैया बिदिब्ला जोङो सिङाव हाबलांनायसै कारेन्ट जालांगोन मादिब्रा औ बेसो जालांगोन बायदिसो औ आंबो दहाय फार्स्टआव बिदि सानोमोन है जों आलासि नङाना खानांला जों जाग्रा थांखासै खानांला लेट फैनायनि अयथासार रायखायोल' नैबे नै जानाया जाखायो बिदिब्ला सम बोथोर बायदि जोङो फैबाय जानायनि लाहार खालामो बिराद गरमलै दिन गरमब्लाबो हाबानि जानायनि मजायानो जुदा लोगोफोर हाबायाव ओरैबायदि माने बुंथ'नोसै हाजारखि गरम जा माने बे हाबानि मजा अनेक रोखोम दं नैबेखौ नुखाबाय जाखावग्रा गन्जि खुरनानै फैलायखादों थाङै थुङै बेल बथाम खुलिलायना जाखायो बेयो आरो बेनि गेजेराव मोनसे बुंबावनोसै आङो जायखिजाया माने लोगोफोर बोथोर गोदायनि हाबाथ' गरम बोथोरब्लाबो जासोनायसै जायखिजाया बिदिखौ नायदो मानसिफ्रा अमा बेदर नुबाथाय खुदै गलायखायो अमा बेदरनि अनगाथ' जेबो गैया अमा बेदर नुजाबाथाय बिखा गोरबो बिखा स्रां मोनलायखायो आरोखि बिदिब्ला जोङो नैबे नै रेडि जाजोब्बाय औ बेवहाय गरम बोथोरनि हाबायाव ओंखाम जानायदों होनदां बेवाइफोराबो गोरलै दंथारो आंनि हाबा हा जायो बेवाइ जायो होनो सैथोखौ होनबाय नोंनो लाबोखा बेवाइ दाखुनानै पुष्पा मानसिनि सिगां सेमाफोरनो होग्रोनांगौ आखौनो जायखिजाया माने लोगोफोर बिदिला सफैग्रोबाय नै आदा नोंनि बांद्रायबायलै माथो इदि उसुबिदा नुयो समाजावहाय आयो बर'नि बयनिख्रुइ ट्रेडिसनेल ओंख्रि अनला आरो बर'फोरनि फेभरेट बेदर अमा होजेनबाय नै
wah lubैदों बिसोरो लुबैदों हासाफ्राव माखौ खम जायो आं अनला जाया अनला जाया अनला जाबाय माने खर' टिउ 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 बांखायो ओरैबायदि जाबाय आयै जों मालायखौनिया आं बांद्रायबाय नोंथां एसे बोरैबा मोनो गावखाबाय गोथाव दा बर'फोरनि अमालै नैबे लुबैबाय ना नोङो दानि गोरलै आब' गेदेरना लुबैखाबाय गल' नाहरदो लुबैबाय थिग खोनानो आंनि VIP ना आं दस्रा खुदों मलंजों मानसिलै नों केमेरा दालाय माबायदि आंनि गैया रानि आरो फखा ओइ गैयालै बा मालायफ्रा हारा गारजोबलायबाय नै हारा गारफ्रुलायबाय मिजिंखौ दोनथ' मा जायो मा बुस्थु जायो नोङो नायनोसै पनिरफोर लाबोनो लाबा जों VIP माने अनलाफोर जाया दालिफोर जाया नोङो मा सफैयो नेनानै थाबाय जायखिजाया मोनजासिगोन मेजेम बिबावखाबाय बिदै दे आं नोंखौ नेनानै नंखायोलै बिनि बागैबो जाजोबखादों जाजोबमासै नुबाय दा नोंनि आसायावनो दासिमबो लांनांगौ दङ जेबो गैया जाबाय जाया गुबुननि फुनाय जायाना जाखादों ओंखाम मोजांखौनो बुथुमल' दं जागासिनो दं सोरनावबा ओइ दा सफैगोन आस्ते आस्ते नै नों जिरा मानसिखौ सिखार रानलांदों रेस्ट लाबाय नै गय जाबोनो आलाम आयै गया साइसां गैया जासे जाना गय जाबावबाय साइसां गैया गया नै अरदोंमोन आं अरनायालाय ग्रुस थांबाय मोनसे लायबावखाबाय दे जाबाय ने गोबां जाबाय फुरा खादा दायो जाखां लोंखांखानायसै आरोना ओरैनो ओरै लामायालाय ओरैसो मोनदां ओरै थाङासै ए दा मोसानोसै मोसाग्रा पार्टि आं होखायो आस्सा सार आवगायलांदो लिपस्टिक हर दे खेमराया बार लानाय एसे आरामनो आमाय मोजां दा हिनजाव गोदान आरो हौवा गोदान ओमफ्राय साइडखौ मा होनो मेट्रिस ना मेटर होनो जै जाथो दे फंबाय दे हिनजाव गोदान आरो हौवा गोदान केमेरामेना नै फुलबारि खेबखाबाय लिबिया विथ नीलू फरखेमादों मोजां दायो लोगोफोर जाखां लोंखां आरो जोङो ओंखारलांफिनबाय जोंनि गोबाय देराजों थांफिननायसै हौवा गोदान मा नामलाय लिबिया आरो लिबिया आरो नीलुनि गोथार जुलि जोङो जाफैबाय दा जाखां लोंखां जोङो दा थांनोसै जायगा जादों 4 नं खै नं उदालगुरिमोनलाय बे एक नं उदालगुरियावहाय बे 1 नं उदालगुरियाव बे गाजा गोमजा हाबा जानानै थांबाय दायो मोनसे आहा कालसार दङ गेटआव जुदि मोनसे फट' लानो मोनाब्ला गोसोखौ नङाबा बावनाय बायदि मोनो दा मोनसे फट' लानानै हेल' गाइस बे समाव जाखां लोंखां अमा बेदरजों ओरैबायदि अनला खारिजों नाथुरजों ओरैबायदि हेभि गोथाव जाबाय लांबाय उदै जायगा मोनलायो ओरैबायदि दोसो जाबायलै माथो जानांगौ नैबे 2024आव बेनो लास्ट जानो हासिगौ 2024आव बे लास्टखाय ओरैबायदि गरमब्लाबो ओरै जादों ओरै गसरदों ओरै गोलोमदै गदों हाबाब ओरैबायदि जाखाबाय दा जाखां लोंखां आरो जों बे हाबाथिलिनिफ्राय बिदाय लानानै जोङो थांफिनसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ जास्ट हाबानि ब्लग भिडिअ ओरैनो माने गामियाव हाबा जादों एकदम उदालगुरियाव बे हाबायाव फैनानै
आरो बेयावनि साजायनाय आरो हिन्जाव गोदानखौ आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामो लुबैनायखाय शेयार खालामबाय स' लोगोफोर बेखिनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला खनसे लाइक थुनानै होदो आरो नोंथाङा बोरैबा सौथाव सौदि आंनि चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामनो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोननाय जाबाय दिनैनि भिडिअ हाबानि भिडिअ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय।